गथ'फ्रा रायबाय थायो बुंबाय थायो होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना गथ' उन्दै उन्दै राजकुमार ठाकुर लिरो मा मानसि इयो बिहारि बिहारि हाबा जादों नोङो बिहारि हाबा जादों खै बोसोर जागोन नों हाबा जानाया दिनै गथ'आ 8 बोसोर जाबाय नै 2 बोसोर जानोसै ओमफ्राय दा होखारबाय थायो रायबाय थायो रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो आं सोरजों रिन्दि खालामखो मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवाजों हाबा जानाया 7 बोसोर नङा 10 बोसोर जानोसै बे गथ'आनो 8 बोसोर जाबाय बा 10 बोसोरानो हमना ला बिहाय दा नों मबेनि मानसिया आङो रुपहि गोजानि मारै लोगो मोनलायनाय नोंलाय मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन हाबा जानो माने हाबा जादों ओमफ्राय इनो आरो दा गथ' गथाय दङ ना जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन ओमफ्राय नों हाबा जा दा नोंखौ नांला न' इयो बुंबाय थायो आंनिफ्राय होखारगोन आं नोंखौ बे न'आव थानो नाङा नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो बेयाव सेखा गिदिर गिसिनि दङ आंखौ हाथा ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो ओमफ्राय आं गथ'नि थाखाय आङो गथ'खौ लानानै एरै थानानै आङो थाबाय आङो नोंनि हिसाबै मा खालामनाय इखौ दा मोनसेबाबो एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो इनो आरो आंना खोन्थाया नों माने बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन दा ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला माने नाङाबो होनाखै दिसुन होखारबायल' थायो रायबायल' थायो मैयाबोथ' बुदानो आंखो खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम खननै जाबाय एबारजों बिराद बुयो नामा मैया एकदम बेसेबा बुखादों ओमफ्राय दाखालि बिदिनो बुवाखै बारा बुयै होखारो नामा न' सिङाव ताला मारिना दोनो मा नाम नोंनि नामा महिमा देबि लिरबाय नांसिनिफ्राय ठाकुर न'आ सिगां मामोन महिमा रामसियारिमोन न'आ बबेमोन देलाय खिथालाय रुपहि मा गामि खरामारानि नों मबाइलाव लोगो मोनलायनानै गोसोलायना हाबा जादोंमोन बे गथ'आ नोंनि मा नाम अनुपम ठाकुर फिसाजोआबो बे ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो नाङा होनबाय होखारबाय थायो आरो दा नाङाबो होनद्रायाखै होखारबायल' थायो नों दा मबेयाव हाबा जादोंमोन अबेयाव हाबा जानाय न'आवमोन नोंनिया जायगाया इनिया नोङो हाबा जानाया बबेयाव नोंनि दा नागरजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवाजों मा नामलाय हौवानि नामा राजकुमार ठाकुर बिफा नामालाय हौवानि नामा दिननाथ ठाकुर आरो जायगानि नामालाय गामिनि नामा इनि नामा नागरजुलि खाथेरबारि नङा नों जेराव थायो भावरागुरियाव थायो नोङो मा मावो खानाय हायो बे गथ'आ नोंनि खै बोसोर जाखोयो 7 बोसोर जाबाय मा नाम ओमफ्राय नों मा लुगैयो दा नोंखौथ' बुबाय थायो हौवाया बे राजकुमार ठाकुरा नों पुलिसाव थांदोंमोन नामा आं थांदोंमोन ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया अबाव थांदों डिउटियाव नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवाजों हाबा जानाङा जाना बर'फोरा एक्स'फोरा बुंबाय थायोमोन ओमफ्राय आं बुजियासै खारखुमाना हाबा जादोंमोन ना खारखुमाना माने सिदालि घराव लांदोंमोन आरो न'आव जोंहा मिटिं जादोंमोन मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदो आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन ओमफ्राय खिन्थु बिसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै खिन्थु आं बुजियासै बेयावनोथ' गाब्र'योना बर' हौवाफोरा मोनामोन बस्था आं मिथियाना जायोखौ बिहारिफोरा मोदोमोमोन दालाय मा जाखो बुजि मोनैयावनो थांदो दा नों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ' दा सोलाबथ' रोखोमनि मिथिबाय आं जुदि थैना थाङोबाथाय होमबा नों मानो बै समाव मानो सानदिया बै समाव आं सानासै बै समाव बादा होबा मानो हाबा जानायखौ गारदो नोङो आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दा आं मिसा खोन्था बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खानसे समाव रुवाथि थायोमोन बेबो बिहारिसोमोन नामा बर'आनोमोन उनाव होखाराखै आं निजे फैदो ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो आं बिदि मोनाखै खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन मिथिनायलाय खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो जायो होमबाबो आं बुजियासै बांसिन खस्थ'आ मायाव मोनगोन नों बिहारिजों हाबा जानासो मोनबाय साननैसो बुजाबाय थाथ' जों दा जेबो बुंनो हाया जोंहा बहुद रेजाल्ट दङ जों मालाय हौवाखौथ' जों थांबाय थानायफोरखौ इमान जों खयज' हाला दा नैबे
mana mulai Hah? mana mulai Mohima. Mohima Ramsariman दा ठाकुर जाबाय दिबिलिरबो Dibilir आरो. नैबे बिथाङा नागरजुलियाव सासे बियारि बुवादा हाबा जादोंमोन बिथांखौ दा हौवाया बुबाय थायो होखारबाय थायो दा एबसु फिसा फैदों बिथाङा बिसार होनो नाथाय जोङो साननो गोनां जादों जे मोनसे समाव बिथांखौ हाबा होनाय समाव माने एबसुफोरा बुंखादोंमोन जे बे गुबुन हौवाजों थांनाङा बे मोजां नङा खिन्थु बिथाङा मानियाखैमोन खिन्थु दिनै फिन एबसु फिसा फैनानै बिथाङा बिसार होफैदों जे हौवाया बुबाय थायो बिथांखौ सानफ्रोमबो बुबाय थायो आरो नैबे गथ' दङ बेहा सानै दा बेलेग हौवा हिनजाव लाफैनो नागिरदों बै बियारि हौवाया दा ओरैबायदि माने जाथाय जादों नैबे बिथाङा रुपहिनि मोननो बिथाङा रुपहिनिफ्राय हरामारानिफ्राय बिथाङा हाबा जाफैदोंमोन नागरजुलियाव सासे बियारि हौवा खानाय सिंगारदो नाथाय बिथाङा दा होखार जाबाय मा नामलाय नों नामा महिमा रामसियारि मोनो बिथांनि नामा ओरैबायदि जाथाय जायो नुदोंना बर'फ्रा गुबुन हारिजों थाङै थाङै बादा होबाबो लाया